दिनै जोंनि बिपि पार्टिखौहाय आं धन्यबाद होग्रोदों। लोगोसे दिनैहाय बेवहाय नुजाफैनाय जोंनि MCLA सारखौ आं धन्यबाद होदों आरो औगुरि पाटाबारि प्राइमारि BCDC गासै सोद्रोमानिसिम आंनि हामलायथिखौ बावहरबाय आरो ब्लकनिफ्राय नुजाफैनाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजाङैखौ बावहरनाय जाबाय। जोंनि दिनै बिपिएफआव फैफिननायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बिपिएफनि मावनाय दांनाय गासैखौबो आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै जोङो रलिं गभर्नमेन्टजों थानानैनो जोङो हेफाजाब होलांनो थाखाय जोङो दिनै ज'यैनो जों ओंखारबोफिननाय जाहैबाय। जों थांनाय समाव जों UPPLमोन, फेरेंगानि दैदेननायाव जों दंमोन। दिनै नाथाय जोङो बिथांखौ गारनानै जोङो दिनै बिपिएफआवहाय जों जगदान जाबाय। थांनाय बिटिसि सरकाराव बर'नि दैदेननाय गोबां मिशन आरो भिसननि खोथा बुंनानै माने रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना बुंबाय थायोमोन। थारैनो बैबायदियावहाय नोंथांमोना माबाफोर मोनफुंनो हादोंना हायाखै? जों जेबो मोनफुंनो हायाखै। फेरेंगा सारआ नोंथांमोननि थाखाय जों बिथांनिफ्राय जों जेबो सुबिदा मोनाखै। जोंथ' गोसो मोदोम जिउ होनानै बिथांनि थाखायहाय बिथांनि जानानै जों मदद खालामदोंमोन।